रायजोफोर बे मोनाबिलि समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङा माखासे गोनां बिबुंथि होदों। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन। भिडिअखौ जोबजासिम नायनानै लादो। दुलाराय बर' फरायसा आफाद UBPO NDBनि मोनब्रै आफाद जथायै बर' हारिनि ग्रेटार सार्थखौ नायनानै बे गोरोबथाखौ खालामनाय जादोंमोन आरो गोरोबथानि उनाव दिनै जोंनि थाखानाय जिखिनि हारिनि जेंना जेंसि जिखिनि एसपिरेशन गोबां एसपिरेशननि गेजेराव माखासे एसपिरेशनखौ जोङो बे गोरोबथानि गेजेरजों मावफुंनानै लानो हादों, जों सुफुंनानै लानो हादों। आं बे मोनाबिलि आलारि बाथि फोजोंनाय गोजोन गोरोबथाखौ बरायनानै आरो गोजोननि थाखाय खौसेथिनि थाखाय बे आलारि बाथि फोजोंनायाव नि गेजेरजों जोंनि 5000 मुंख्लं गेदेमा बिर जोहोलावजो बिथांमोननि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय आफा इसोरनि खाथियाव आरज गाबबाय। गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै, गाबोनो बे खासिकत्रा हायार सेकेन्डारि प्लेग्राउन्डआव मेहेरगोनां सानसेनि हाबाफारिजों जोङो गोरोबथा सानखौ गाजा गोमजायै खुंफुंनो नागिरदों। आरोबाव जोंनि आगुनि गासै दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोनखौ जों हांख्रायदों। मोन 15 बर'नि माहारियारि आफाद गुबुन गुबुन आफादफोरखौ जों हांख्रायदों। जोंनि दैदेनगिरि सिगनेटरि बिथांमोनखौ हांख्रायदों। राजखान्थि बिथिङाव हाबा मावनाय सरकाराव थानाय आरो राजखान्थिजों लोब्बा गैयै एकाडेमिशियान ससियेल वार्कार गुबुन गुबुन बिथिंनि जोंनि दैदेनगिरिफोरखौ जों हांख्रायदों। गाबोननि साना जोंनि थाखाय हारिनि मोनसे आरोबाव 5 बोसोर एकर्डनि मोनसे आगान बियो कमप्लिट जागोन। 5 बोसोराव गोबां दफाफोरा मावफुंजाबाय, माखासे आद्रा जानानै दङ आरो बिनिनो गासै बिथिंफोरखौ जोङो बेयाव गुवारै आरो गोथौयै मिथिगोन। बेखौल' आं खावलायनो सानो जे मोनथामबो गोरोबथायानो जोंनि थाखाय हारिनि मोनसे माइल खुन्थिया, BSCआनो जा, BTCआनो जा, BTRआनो जा। आरो बे गोरोबथाफोरजों बर' हारिया दिनै आगानसे आगाननै आगानथाम जोङो मजबुत महराव मोनबाय। BTR एक्सटेनसन आरो बर' कसारि काउन्सिल गोदानै दानाय, कार्बि आंलंनि ST हिलनि इस्यु, बे मोनथाम गुबै आयदाया बेयाव दङ। आरो गोजोन गायसननाय, सिमा बारायनाय, जोंनि समस्ति बांहोनाय, जोंनि पावार एन्ड फांसन बांहोनाय, जोंनि जि फाइनेन्सियेल जि अट'नमि, जोंहा फाइनेन्सियेल क्षमता बांनांगौ आरो जोंनि माखासे जिखिनि जेंनाफोर दङ बेखौ बे दफानि गेजेरजों सुस्रांनायनि जों लामा मोनदों। मिजिंथिदों बे आलारि बाथि फोजोंनायनि गेजेरजों फैबाय थानाय समाव जोंनि हाबा मावलांनांगौ जोङो गोहो बोलो मोनगोन। आरो दिल्लीयाव जोंहा 2 MP दङ, आसामाव दिसपुराव जोंहा माखासे MLAफोर दङ, मन्थ्रिबो दङ। BTR काउन्सिला एकर्डनि दफानि सायाव प्रमद बर'नि दैदेननायाव गोसो गुदुङै खामानि मावगासिनो दङ, खारन बे सरकारा एकर्डनिनो मेन्डेटमोन आरो बे कमिटमेन्टनिफ्राय जों रावबो दोरोदाखै। आरो एबसुआ जोङो एकर्ड इमप्लिमेन्टेसननि जि मोनसे आधार, बे बिथाखौ एक बिन्दोबो जोङो दोरोदनाय नङा आरो दोरोदनायनि कुनु बाथ्रा गैया, बेयाव कमप्रमाइसनि बाथ्रा गैया। जिखिनि लिरदों टाइम बाउन्ड सम आरो थासारिजों गोरोबनानै मावफुंनायनि थाखाय जोङो आवगायलांगोन। आं बेखिनिखौनो फोरमायनानै हाबाफारियाव बाहागो लानाय साफ्रोमनिसिम फिन खेबसेबाव गोसो गोरबोनि हामलायनायखौ बावबाय आरो बेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों। जय बर' हारिनि, जय बर' हारिनि।